बेयो जोंहा दैजिरिखौथ' बयबो मिथिखायो बेनि अपोजिट खोलाहा बिल्डिं दङ बेयाव फार्स्ट फ्ल'राव दा बेनिफ्राय जोंहा नवजित ब्रादार दङ नवजित ब्रादारजों आंजों माने जोंनि एरियायाव बांद्राय प्लेटफर्म गैया आरोखि मोसानो थाखाय दा जोङो बिदिनो जाय मोसानो गोसो गुदुं मानसिफोर बिसोरनि थाखाय लाबोदों आरोखि दा बेनिफ्राय जोङो सिगांबो आंना बिदिनो क्लास दंमोन आं गथ'फोरखौ फोरोङोमोन दा बेनिफ्राय नवजित ब्रादारखौ लोगो मोनबाय जों दा नवजितजों आंजों ज' जानानै फोरोङोमोन ओमफ्राय जोङो अनेक स्टाइलनि मोसानाय सोलोंनो मोनगोन जा नवजित ब्रादारा जोंहा फ्रि स्टाइल मोसायो रबटिक मोसायो पपिं मोसायो लकिं मोसायो थ' अनेक स्टाइल सोलोंनो मोनगोन आरोखि नोंसोरबो जास्ट फैनानै नायफैगोर गोसो दंबा एडमिशना दा 31 डिसेम्बरसिम जोङो फ्रि लागोन बेनिफ्राय हरैनिफ्राय फिस होनांगोन आरोखि एडमिशननि दा जोङो 31सिम फ्रि लानाय जादों एडमिशनखौ जाय गोसो गुदुं बिसोर थाब कन्टेक्ट खालामबानो जाबाय बेसे लानाय जागोन बिदिनो एडमिशनखौथ' आं नवजितजों रायज्लायाखै दा जोङो बे मान्थलि फिसा बिदिनो सेटारडे सानडे बा 1000 ओमफ्राय फ्राइडे सेटारडे सानडे लाबा 1100 गोग्लैगोन आरोखि आंनि मुङा मैखोम बर' ओमफ्राय नवजित कच बिराद मोजां मोसायो बिसोरो माने आंथ' बिसोरखौ नुनानैसो सिगां इन्सपायार जादों माने आंथ' मिन्थियानोमोन बिसोर मोसाबा बिदिनो डान्सनि फारसे बांद्राय नलेजबो गैयामोन माने जोंनि एरियायावबो बिदिनो क्लासफोरा सिगाङाव बिदिनो दंमोन आरोखि बिसोरो थांबाय बे टाइमाव जोङो सोलोंनायमोन नालाय बांद्राय नलेज गैयामोन थ' बिनिफ्राय जोङो बिदिनो सानबाय ओरैनो एसे एनै डान्सारफोर ओंखारबाय नालाय बेनिखायनो जोङो खस्थ' खालामनानैबाबो बिसोरखौ लांगोन आरोखि उनाव बहा सोलोंनाय बेफोरखौ जोङो बिदिनो बांसिन ससियेल मिडिया बा इउटुब इन्सटाग्राम बेफोरनिफ्राय सोलोंनाय आरोखि माने इन्टारनेटनिफ्राय बिदिनो सिगां क्लास लादोंमोन बिदिनो नलेज मोनदों गोबांनो ओमफ्राय गाव हारसिं खस्थ' खालामनानैबाबो सेम नवजित ब्रादाराबो बिदिनो गाव हारसिंनो खस्थ' खालामनानै नोंथांमोननि कन्टेक्ट नाम्बारा बेसेबांमोनलाय कन्टेक्ट नाम्बारा 9707716271 नोंथांमोना प्लेसमेन्ट होनो हानायनि माबा दं नामा हागोन जों माने दा बेना बिराद अपरचुनिटिस दङ डान्सारफोरनि थाखाय दा कम्पिटिसन जायो बिदियाव बिदिनो देरहाबोयोना जोंहा क'क्राझाराव आर्ट एन्ड मसन डान्सआव बिदिनो कम्पिटिसन जानो नागिरदों दा जोङो बिनिफ्राय गथ'फोरखौ लांगोन सानैसो आरो बिनिफ्राय नेक्स्ट टाइमाव जोङो आरो बारा लांगोन दिनैसो अपेनिं खालामनाय ना बेयाव बांसिन इम्प्रुभ जागोन आरो गथ'फोरा ग्लासाव मोसानो मोन्दों गावखौनो इम्प्रुभसिन खालामनो हागोन बेनो आरोखि जों लासैनो लांजोबगोन गासिखौबो थांखिया बेनो आरोखि जों माने रोंनानै थाया जों गासिखौबो लांखाजोबगोन खुलुमबाय थ' आंनि मुङा मैखोम बर' दा जोंहा जोंनिनो जायगायाव मोनसे बिराद मोजां डान्स स्टुडिअ लाबोदों थ' बेयो जोंहा दैजिरिखौथ' बयबो मिथिखायो बेनि अपोजिट खोलाहा बिल्डिं दङ बेयाव फार्स्ट फ्ल'राव दा बेनिफ्राय जोंहा नवजित ब्रादार दङ नवजित ब्रादारजों आंजों माने जोंनि एरियायाव बांद्राय प्लेटफर्म गैया आरोखि मोसानो थाखाय दा जोङो बिदिनो जाय मोसानो गोसो गुदुं मानसिफोर बिसोरनि थाखाय लाबोदों आरोखि दा बेनिफ्राय जोङो सिगांबो आंना बिदिनो क्लास दंमोन आं गथ'फोरखौ फोरोङोमोन दा बेनिफ्राय नवजित ब्रादारखौ लोगो मोनबाय जों दा नवजितजों आंजों ज' जानानै फोरोङोमोन ओमफ्राय जोङो अनेक स्टाइलनि मोसानाय सोलोंनो मोनगोन जा नवजित ब्रादारा जोंहा फ्रि स्टाइल मोसायो रबटिक मोसायो पपिं मोसायो लकिं मोसायो थ' अनेक स्टाइल सोलोंनो मोनगोन आरोखि नोंसोरबो जास्ट फैनानै नायफैगोर गोसो दंबा एडमिशना दा 31 डिसेम्बरसिम जोङो फ्रि लागोन बेनिफ्राय हरैनिफ्राय फिस होनांगोन आरोखि एडमिशननि दा जोङो 31सिम फ्रि लानाय जादों एडमिशनखौ जाय गोसो गुदुं बिसोर थाब कन्टेक्ट खालामबानो जाबाय बेसे लानाय जागोन बिदिनो एडमिशनखौथ' आं नवजितजों रायज्लायाखै दा जोङो बे मान्थलि फिसा बिदिनो सेटारडे सानडे बा 1000 ओमफ्राय फ्राइडे सेटारडे सानडे लाबा 1100 गोग्लैगोन आरोखि नोंनि नामखौ एसे खिन्थानो आंनि मुङा मैखोम बर' ओमफ्राय नवजित कच बिराद मोजां मोसायो बिसोरो माने आंथ' बिसोरखौ नुनानैसो सिगां इन्सपायार जादों माने आंथ' मिन्थियानोमोन बिसोर मोसाबा बिदिनो डान्सनि फारसे बांद्राय नलेजबो गैयामोन माने जोंनि एरियायावबो बिदिनो क्लासफोरा सिगाङाव बिदिनो दंमोन आरोखि बिसोरो थांबाय बे टाइमाव जोङो सोलोंनायमोन नालाय बांद्राय नलेज गैयामोन थ' बिनिफ्राय जोङो बिदिनो सानबाय ओरैनो एसे एनै डान्सारफोर ओंखारबाय नालाय बेनिखायनो जोङो खस्थ' खालामनानैबाबो बिसोरखौ लांगोन आरोखि नोंथांमोना बहा सोलोंनाय बेफोरखौ जोङो बिदिनो बांसिन ससियेल मिडिया बा इउटुब
Instagram बेफोरनिफ्राय सोलोंनाय आरोखि माने इन्टारनेटनिफ्राय बिदिनो सिगां क्लास लादोंमोन बिदिनो नलेज मोनदों गोबांनो ओमफ्राय गाव हारसिं खस्थ' खालामनानैबाबो सेम नबजित ब्रादाराबो बिदिनो गाव हारसिंनो खस्थ' खालामनानै नोंथांमोननि कन्टेक्ट नाम्बारा बेसेबांमोनलाय 9707162161 औ बेवहाय जइन जायोब्ला नोंथांमोना प्लेसमेन्ट सिन्थायनो होनो हानायनि माबा दं नामा? हागोन जों माने दा बेना बिराद अपरचुनिटिस दङ डान्सारफोरनि थाखाय दा कम्पिटिसन जायो बिदियाव बिदिनो देरहाबोयो ना जोंहा क'क्राझाराव आर्ट एन्ड मसन डान्सआव बिदिनो कम्पिटिसन जानो नागिरदों दा जोङो बेनिफ्राय गथ'फोरखौ लांगोन सानैसो आरो बेनिफ्राय नेक्स्ट टाइमाव जोङो आरो बारा लांगोन Very good, very दिनैसो अपेनिं खालामनाय ना बेयाव बांसिन इमप्रुभ जागोन आरो गथ'फोरा ग्लासाव मोसानो मोन्दों गावखौनो इमप्रुभसिन खालामनो हागोन बेनो आरोखि जों लासैनो लांजोबगोन गासिखौबो थांखिया बेनो आरोखि जों माने रोंनानै थाया जों गासिखौबो लांखाजोबगोन very good thank you congratulations Huh?